कामाख्या मन्दिर थांगासिनो फार्स्टनि न'निफ्राय ओंखारनायखौ खोन्थिनाय जादिया ब्रह्मपुत्र मोनबाय लोगोफोर नै फ्लाइअभार मालिगावनि फ्लाइअभार जामथ' बारा मोनाखै लोगोफोर दा कामाख्या खाथियावसो मोनहैगोन नामाथाय जामहा मोनहैया माने मोनबायनो जामखौ नेया लोगोफोर दोनथिबाय थानाय जानाय नंला बारा जामफोरखौ सोर सोर नायनो थांदों लोगोफोर कामाख्याखौ अम्बुबासि मेला मानसिफोराथ' बिराद जादों खोनादों नाथाय थांबासो मिथिसिगोन दा मानसि जागोन ना जायाखै फाइनालि निया जों गेट मोनबायनो लोगोफोर सेन्देलखौबो गेटआवनो दोनलांनांबाय लोगोफोर जा मानसिखा फाग्ला जागोनलै लोगोफोर थांनाय बोसोराव हराव फैदोंमोन जोङो हरनि 8टा साराय 8टासोआवसो मोनफैदोंमोन कामाख्याआव देग्लाय 6टा बाजियावनो गेट बन्द खालामगोन होननायखाय 5:30 सफैनायसै जोङो थांगासिनो देग्लाय इमानबो आथिंफोरखौबो सानाय मोनाखैमोन दा उनावसो गाबोनफोरसो मा जायो दा आथिंफोरा सागोनसो नामाथाय जा अन्थाइ फिसा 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 दोङो गाफ्ला मोनबाथाय ओरैबायदि साखायो लोगोफोर मा बुंनो गाहाम नाङो बिदिनो बोसोराव खनसे मेला नै वाटारफल फिसा फैगासिनो मोजां नाङो लोगोफोरनि वाटारफल गोजानावथ' थांनो हाया जाहैखाबाय बेखौनो नायनोसै फिसा होनो फाइनालि खाथि एसे खाथि सफैबाय लोगोफोर मोनहैसिगोन बोथोराथ' बारा हामा जायाखै देग्लाय बोथोराथ' बिराद मोजां नाय जा मोजां भिउ बेनिफ्राय माने जि साइडथिं सख'नांगौ देग्लाय बे साइडथिं सख'नाखै लोगोफोर माने बेलेग साइडथिंसो बोरै गिदिंनानै सखन होबाय देग्लाय ओरैबायदि जाम माने बेलेग साइडथिंसो लांबाय फाखोरसे गिदिंनांसै नाय मानसिफोरा ओरैबायदिखा बारा कमप्लिटलि खोन्थिबाय थानो हाया जायाखै फाइनालि निया खाथि सफैबाय जा सफैबाय लोगोफोर थानोनो होआ लोगोफोर लोगो होखारना हरखायो मा बुंनो दसे समबो थानो फट'बो थिखांनो होआखै फट' बन्द खालाम मबाइल बन्द खालाम होनना बुङोहाय हिजिराफोरानिया फैसा बिगासिनो नाथाय मोनसे काभाला मा केसखौनो फैसाखौनो लांनाय जायाखै औ अनलाइन गोजासो जाबाय नालाय 10 थाखाबो होबोनो मोनाखै बिसोरनो जा हाम मोनामबोबाय गोसोआ मा जागोन लोगोफोरनिफ्राय बिनोबाबो लोगोफोरनियावबो 10 थाखा 20 थाखायानो खुस्रा थाया बेनिखायनो जेबो बिनायानो जादियासै आरो नै लास ओंखारबोबाय दाना लामाथिंगालि थानोनो होआ हरखायो लोगोफोर दसे खमाय जिरायना थाबाय बिथिंगालाय नाय थानोनो होदिया होखारना हरस्राबाय थांदो होननानै गाज्रि मोननाङा जोंबो उफाय गैया होननानै फाइनालि गेटथिंगाल ओंखारबाय मा खालामनो लोगोफोर उफाय गैया आरो जेरै थांदोंमोन ओरैनो फैफिननो गोनां जाबाय
जा गोसोखौनो बोरैबा नांलायलांबाय। जोंल' नङा गासैखौबो जुदि बिदि खालामदो आरो जोंलाय आरो बेयाव मा बुंनो हानो नङा होमबा लोगोफोर। बाहेराव ओंखारबोबाय दाना थांनोसै न'थिंजालाय फाइनेलिनिया लास्ट गेटबो फैबाय लोगोफोर। सोर सोर मादि नांखो आमबुसि मेलाखौ बेरायहैनानै खोन्थाहरदो लोगोफोर ना माबायदि नांखो नैया लास्ट गेट। बाय बाय।